हेलौ एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेबसे चेनेलाव आङो गुरब्लाब्ला नुजाफैबाय समायाब्लाबो मोननैसो आपडेट्स लानानै थ' जायफ्रा मोजां मोनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन थ' जागायलांदिनि आङो लामानिबो एसे भिडिअसफोर दिन्थिबाय आरो ब्लगबो हगारखाबाय ना थ' फाइनालि लोगोफोर आङो एसे गोजान जायगायाव दंफैयो नैबे समावहाय आङो गोजान जायगायाव थाफैनानैब्लाबो दा आपडेट्स लाबोनो एसे सम मोननायलाय स' भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय जोंहा आपडेट्सा बेनो आवगोलावबो होबाय थाखानायमोन आरो गोबांथार दामगासिनो निउसफोरावहाय थ' बेनो जाहैबाय जोंहा जिथुनाखि PM किसाननि जोंहा 20 नाम्बार इनस्टलमेन्ट स' बियो हाबनो थांगासिनो दङ जोंहा नैबे जुन मासनि बिथोरावनो माने फैसाया क्रेडिट जागोन आरोना एकाउन्टआवहाय थ' एक्जेक्टलि बेबायदि खै थारिखआव सोगोन दासिमबो बेबायदि मिथिनो मोनाखै नाथाय 15, 16, 17सो बेबायदि जाहैनो हागौ आरोना थ' जोङो नेनानै थानांसिगोन बयबो मोनसिगोन जायफोरा मोनबाय थाखायो आरो मोनखागोन अलरेडि थ' जेबो टेनसन लानो नाङा आरोना थ' जायफोरना बेबायदिनो EKYCफोर गैया अलरेडि खालामखानानै लादो आरो खालामखानाय थाखायो बांसिनानो मोनबाय थाखानायखा थ' जियानो हक आरो जोंहा गुबुन मोनसे आपडेट्स दंबावोमोन थ' HHCनि जिथुनाखि दाखालि आङो मोनसे भिडिअ सागारदोंमोन स' जोङो दावराव जानाय नुनो मोन्दों आइजोफोरा गोबांथार खुद्रिदों जेरावनाखि बेबायदिनो गरफा गरनैबाबो माने फैसाफोर बा रांफोर खरसा जादोंना फर्मफोर फिलआप खालामनाय बायदिसिना बेनिफ्राय आरो दंफां फुलि गायनाय बायदिसिना गोबां खारदिंबाय बायदिसिना बेबायदिनो ना एकाउन्टनिफ्राय लानानै हाबि जाबि थ' नाथाय दा फैसाया हाबनाय समाव गोबां लेट जाबाय आरो माब्ला हाबगोन दासिमबो बेबायदि जेबो माने निउसफोरबो जोङो मोननो हायाखै आरोना जोङो खालि एसे माने आइजोफोरा खुद्रिसारनायखौ जोङो नुनो मोन्दों जोबोद दुखु गोनां थ' मा जागोन दा मामाया माला सोगोन आसामाव दैबानानिफ्राय लानानै बायदिसिना गोबांथार समस्यायाबो फैलायबाय दैज्लां जाबाय जेथिया ना थ' दा थाङै इलेक्सननि सिगां हाबोना हाबा दा इलेक्सनाबो सेप्तेम्बरावहाय फैनो थांगासिनो दं ना थ' इलेक्सननि सिगां हाबाबाथ' आरो हाबनायखौनो नंला होनना बुंनांसिगोन नामा थ' थेवबो जोङो नेनोसै जायफोरना नाम फैनाय हाबनो हागौ अलरेडि जायगा बेबायदिनो भेरिफिकेसनफ्रा जानानै थांजोबखाबाय ना खालि दा फैसायाल'सो एकाउन्टआव हाबनो बाखि जोङो नेयोब्लानो मिथिनो मोनगोन मा आपडेट्सफोर फैबाय थायो ना थ' बिदिब्ला रायजोफोर आंनिया न'आ बेनो दै थ' आङो बेयावनो थायो दा बेयावनो थागोन आरोना बाहेरनि स्ट्रागोलखौथ' मिथिखागौ नोंथांमोना थ' आङो बारा समबो मोननाय नंला सम मोनोब्ला भिडिअसफोर लाबोनो सेस्था खालामगोन जियानो हक आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन गोजोन्थों बाय